Ada, नोंहा गाबोन माबाफोर खामानि दंमोन नामा? मानो? आं आंनि क्लासमेट अनसुमै मोननाव थांगौमोन। दान मोनसे मानि कलेजआ बन्द दं, न'आव थायै बाजोब्बाय आं। बिनिखायनो अनसुमै मोननाव सानब्रै सानबासो थाना फैनोसै आं। नोंहा जेराव थांनो आइनाव सोंना थां। आंनोलाय मानो खोन्थाबाय थानांगो? बेयासो माखोबा गावनि पारमिसन लानाय बायदि मोनदो खोमा। नोंनो आं बेफोर बाथ्राखौ बुंदों मानोना नों आंखौ दोनना फैनांगोन। गावनि ड्राइभारसो सानना लाबाय खोमा आंखौ। दोनैसाबा आं रावखौबो। आखाइ दं आथिं दं गावबागाव थाबाय थां। जयै जाबाय थायोब्ला मोदोमा देरलांगोन। गावहालाय जेसेबां जाब्लाबो बानलु गोरान बायदि रांख्रेब थाबाय थायो। जियानो जा, नों आंखौ दोननांथारनांगोन। थाबायना थां होनखाबायना आङो। एथ' गोजान लामाखौ आं हारसिं थाबायना थांनांगौ नामा? थाङाबा दोनना फै बेखौ। थांनो गोसोथार बेहा। एसे गामिफोरखौनो बेरायना फैथोंसै। आं थांनो बाथारोलै आयै। जेबो नङा दे, दोननाल'सो फैनांगौ। एसे गोजान लामा, हारसिं हगारहरनोबो गिनाय मोनो आं। नों जुदि दोनना फैयो अब्ला आंहा जेबो सिन्थायानो गैला। थाङाबा दोनना फै बेखौ। बाप्पारे, बिमा फिसा सानैबो लोगो नांखाजोबनासो दं। दे दोनहैसिगोन दे आं। ये होइन बात, आं पिकिं खालामनोसै। काबेरिया सौफैबाय खोमा। So finally, नों जाना फैमारबाय। आं फोथायनोनो हायाखै। आउट! दा फोथायबाय दा? औ, फोथायबाय। आयु, जों लामायावनो रायलायबाय थाबाय। फै सिङाव थांदिनि। हेल' मिस्टार, बहा थांनो नागिरदों नों? जों मानो फैफागासिनो नोंनि खामानिया जोब्बाय। नाउ गेट लस्ट। आरे काबेरि, नों माबायदि राव बाहायदों गावनि बिदाखौनो? एथ' गोजाननिफ्राय फैदों, ओरैनो थांफिन नामा? फै आदा सिङाव। माथो आदासो लिंबाय दे। एसे जिरायना साहा दै लोंना थांफिननो हागोन। फै आदा। जोंहा आदाया साहा लोङा, कफिसो लोङो। लोङोथ' साहाबाबो गेजेर थु लोंजायो थु। कुछ तो गड़बड़ है। साहा लोंफेरि मानसिया साहा लोंनो नागिरदों। दाल में कुछ तो काला है। नोंसिनि आदायालाय बहा थांदों? बाजाराव थांदों। नोंखौ फैगोन होनना मिथिना जोबोर खुसि जादों आदाया। मानोना आं नोंनि खोथा आदाजों सावरायबाय थायो। आंनि खोथा? आंनिलाय मा खोथा सावरायो? नोंदि एसेबां मोजां, नोंदि आंखौ एसेबां हेल्प खालामो, बेफोरनो आरो। नोंनाबा खालि बेनोल'। थारसो दा। दाथ' नों जोंहानाव फैबाय। न'आबो गोबाय गिजिथार। थानोबा सुखुगोन ना सुखुवा? नों बेबायदि बाथ्रा बुंबाय थायोबा दानो बेनिफ्राय सिखारना न'आव थांफिनसिगोन आं। आरे सरि, बिदि बुंला दे। गुड। खापसे साहाखौ लोंनायावनो एसेबां गोबाव लायोना? जों माब्लाबानो लोंखांबाय, नाथाय आदाया दाबो लोंखाङा। मा घटना? आया, मा खालामनाय जादों बे? साहाया मोदोमाव गोलैलानायब्ला मा जागौमोन? साहा? माबे साहानि बाथ्रा बुंदों नों? बे साहा? बा, बेसेबां साहा दं बे कापाव?
आदा अबाव थांनायमोन? ओइ एसे बाजारावसो थांदोंमोन बिनानावनि लोगो फैयोनो बेनिखायनो अमा बेदरसो एसे लाना फैदों आं। दे आदा मोजां मोजां अमा बेदरखौ जाबाय दाथासै उदै देरलांगासिनो नोंना। बारा जाखाया जोंहा ओइ दिनै बिनानावनि लोगो फैनायखायसो एसे लाबोबाय आं। दे होमबालाय आदा थांदो आंबो थांनोसै। दे फाग्लिया थानाय जाथिबाबो साइसथारलै। आदा माब्लाबा फैफिनबावदे जोंहानाव। आदा नङा रुबुं, नों आंखौ रुबुं होननाबो गाबज्रिनो हागोन। रुबुं। मानो रावबो आंखौ हर थानोबो थिनला, आं थांनो गोसो गैथारामोन। इसोर नोंनो माबा मोनसे राहा लामा दिन्थिदो, आंखौ सोरबा थुबथादो। मानो होबथाया आंखौ रावबो? होबथा। हौ माथो आलासिफोरा सफैबायानो। सफैबाय माने आदा रुबुङा थांफिनो ओंखारबायानो, काबेरिखौल'सो दोननो फैदोंमोन। हाबिदिजों जायो नामा? एथ' गोजाननि आलासि ओंखाम बोथिसे जायालाफानो थांबा बोरै जानो? ओहो फंबाय, आं नोंखौ दानो थांनो होआ। दिनै सानसेखौ थाथारदो, गाबोनफोर थांनो हागोन दे। इसोर जोबोर साबायखर, नों आंनि गोसोनि साननायखौ जाफुंहोबाय। आदा नों एसेबां हमथाबाय थाबायबालाय आंलाय माथो ना बुंबावनो। दे थासिगोन दे। बरिया बिदिसो जानांगौ। थौ दाना सिङाव थौदो। येस। बेलाय आंखौलाय गावनि हिन्जाव बायदिसो सानना लाबाय नामा? सोरबा उन्दैबा एथ' साइज लुबैनालै। खाराबा आथिङा, आं बिराद खस्थ' मोनबाय। नोंखौ हुगारना बाराबा नोंखौ दारमासि खान्थि गैया उन्दुनायाव। मा नों आंखौ मोदाय सानखोना माखो? मा नों हराव उन्दुलाङाखै नामा? माथो मेगनानो सामाजोब्बाय। दासंसै। औ फंबाय, हा माथो बेरे फुंजा नोंलाय तुल लानासो जिरायगासिनो। बै नुहुरनाय हायाबो जोंहानि, बैखै गय बागानबो दङ। बैखैबो कबि गायदों। आइदै मा जाखो? माने आं जिमाव थाङोना। नोंनि देहाखौथ' नायना जिमाव थांग्रा बायदि नङा। नुगोनब्रा, साननैसो उनाव सालमान खान बादि बडि जाहरसिगोन आंना। हेल' आयै। हेल' आबा। बिनानावखौ दोन थांनायालाय माथो खबरानो गैला। बहाथो दं नों दा? मैयानो फैफिननो लागा मानसिया। आं नोंखौ मैयाबो फन हरबाय, माथो फनखौबो रिसिभ खालामासै। आयै माबा बिनानावा गाव थाजासिम आंखौबो थाफानो थिनबाय। आदा सोमखोर आरो अनसुमैयाबो थांनोनो होथाराखै आंखौ, गारिनि साबिखौबो एसे खोमानानैसो दोनदों। आयु बिदि खालामलायो आरो? आंहा न'आव नोंसोर गैयाबा हास्रिस्रि मोनथारो। दे आबा, जेसां हायो थाब फैनो नाजा दे। दे आयै। औ दे।
दे जागोन दे आयै आं बिनावनो थाजासिमनो थाबाय थागोन दे नों जेबो जिंगासिनो ना अ दे आयै बोरो आंबो रायलायनो आइजों गैया आया फनखौनो दानबायसो माथो बुंखो आया माबा आया आंखौ नों बेवहाय थाजासिम आंखौबो थाफानो थाखाय थिनदों मानो माने नों मानसिया एसे सर्टबट ना माला मा खालामना लागोन पात्ता गैया बेनिखायनो आंखौ आया नोंजों बडिगार्ड बायदि थाफानो थाखाय थिनदों नोंथारा बे थांनोबा थां नों गोख्रै नैसो थांगोन आं आदा नोंखौ मा खालामबाय थादों बे लोगो र' बेखौ एसे बारदाव होनि आं I'm so sorry आंनि आखायाव ब्लेड दं होननानै मिथियाखैमोन अनसुमै नोंसिनि 5th सेमिस्टारनि क्लासआ जागायनायनि सिगां जोंनाव खनसे थां दे नायनोसै आदानाव सोंना आदाया हरोब्ला थांसै नोंनि आदाखौ जोबोर मानियोना आरो आदायाबो नोंखौ जोबोर अनसोयोना जोबोद आं थाखो 8 मोनब्लानो जोंहानि आइ आफाया एक्सिडेन्टआव बेनिफ्राय आदायानो आंखौ एसेबां खस्थ' खालामनानै फेदेरबाय फोरोंबाय आंखौ फोरोंहोनो थाखायनो गावनि फरायनायखौबो गारनायसै आरो बाजि लाबोनोबो खिजानिबा बाजि आंखौ अनगोना अना सैगोना सैया बेफोरखौ साननानैनो आदाया बाजिबो लाबोआ आं एथ' बुंबाय आदाखौ नाथाय आदाया खोथाखौनो मानिया वाव थारैनो नोंसिना आदाया जोबोर मोजां मानसि औ अनसुमै आं नोंनो फंसे बाथ्रा बुंगौमोन औ बुंदो बाथ्राया माने आं माने बाथ्राया माने आं माने माबा आं माने नों माने मा आं माने बख्रासो जाखो ना माखो मानसियालाय आं थाब बुंनोबा बुंदो थांसै आं नङाबा खामानि दंसै आंहा हे अनसुमै I love you अनसुमै I love you अनसुमै yes no मायबा मोनसेथ' फिननो लां अनसुमै गाबोन आदानाव सोंना खोन्थासिगोन आदानाव बेखौबो आदानाव सोंलायनांगौ जाबाय अनसुमै आदानाव दासो अनसुमै आदानाव दासो अनसुमै औ अनसुमै नों आंनो मैया सोंनायनि फिनखौ दासिमबो होआसै अनसुमै आं नोंखौ थार गोसोजों मोजां मोनबाय अनसुमै नों आंनि खर' मेलेम बिखा बिख्लो थै रोदा गासिबो हाबना थाजोब्बाय नों अनसुमै नोंखौ आं गावनि फंबायासो साननानैसो अननाय होदोंमोन आरो नों सिरि आंनि बिनानावखौ गाज्रि नोजोरजों नायखोमादों नों साला सासे फोथायखेबस' आदा
थां ओंखारलांदों आंनि नोजोरनिफ्राय गोख्रै गोजान जा Ada, मा खालामनो सानखो? अनसुमै नोंनि गोसोआव मा दं खेबसेल' बुंनांगोन अनसुमै नों आंखौ मोजां मोनगोन मोना नोंखौ अनसुमै नों आंनि सोंनायनि फिननायखौल' होद अनसुमै अब्लाना आङो बेनिफ्राय ओंखारलांसिगोन साला नों थांदोंना थाङाखै अनसुमै ओइ अनसुमै रुबुं, आं नोंखौ मोजां मोना। नों थांदो दाना। बिनानाव ओइ बिनानाव दै गिलाससे लाबोलाय बिनानाव ओइ बिनानाव माथो दैयानो गैयालाय हो? अ बावदों र' लायफिननि आदा आंखौ निमाहा होदो बुबु बै सानखालि आं नोंनो आंनि गोसोनि बाथ्राखौ बुंनो हादियासै आदानि रागखौ नायना आं नोंनो नंखायखौनो बुंनायसै नाथाय थार बाथ्राया जाबाय आंबो नोंखौ मोजां मोनो रुबु नों आंनिफ्राय गोजानाव दा थांदोंसै रुबु आरे जाम्बि जाबाय आरो दागाबसै आंखौ दा आरो नोंनिफ्राय रावबो गोजान खालामनो हाला नाथाय आदाया आंखौ गाज्रि मोनगोन
बेबायदि सिरियास समाव नोंहा मिनिनोसो ओंखारबाय। नों जेबो जिंगासिनो नांला। आदा सोमखोरानोथ' आंखौ बेसिम लिंहरदों। आदाया आंनो गासैखौबो खोन्थाजोबदों। आं थांनायनि उनाव नोंदि बेसेबां दुखुआव दंमोन। नोंनि दुखुखौ नायना थानो हायिनि आदाया आंखौ बेसिम लिंहरफिनदों। थारैनो? औ